Good morning लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय ओमफ्राय दा जादों मर्निंनि 6 AM आरोना आं सिखारदोंल' मोखां सुथ'वाखैनो आरोना ओमफ्राय नै आंखौ मा गानहोदों जसलिननि हेयार बेन्डआ गाननांगौनो आङो बिरादनो गानहोदों आरोना बिदिनो माबा देलायहोनो नागिरलाबायो बियो ओमफ्राय मोखांफोर सुना लानोसै माबा मोनसे मर्निंनि जाना लानोसै आरोना जोंहाथ' मर्निंआव बुहुद खम साहा लोङो उनावसो लोंनाय जायो आरोना ओंखाम जाग्रोनाय जायो ओंखाम संगासिनो दङ मा संदोंथाय माबा सेवालि बिबार गोरानदो ना संदों खोमा ना गोथां ओमफ्राय मायाव दं आं मिथिला दा जाबासो मिथिसिगोन आरोना ओमफ्राय जाखांनायाव जों मोनसे खामानियाव थांनो नागिरदों आरो आं थाङाबो जानो हागौ बाबुमोन गोजाबो थांनो हागौ आरोना मानो होनब्ला बियो माने गोबां दिननिफ्रायनो आंखौ बुंबाय थादों आरोना आब' आं फिसाबाबो बिजनेस स्टार्ट खालामसै न'आव बेकार थाबाय थानाय जायो होननानै आरोना ओमफ्राय बेटारि रिक्सा गंसे लाना हो होनबाय थादों आरोना आं न'आवबो थाया नालाय आरो फैसाबो जगार जायाखैमोन आंहा थ' बेखायनो रेडि खालामनो हायाखैमोन लायनो हायाखैमोन आरोना दा दिनै लायनो थांनो नागिरदों फाइनालि बेनिफ्राय बेखौहाय बिदि मानसि बोनो थाखाय नङा आरो जेनेबा मानसिनि थाखाय जेनेबा भाराफोरनि थाखाय नङा बिसोरो माल माथा लांनानै माबा मोनसे फिसायै बिजनेस स्टार्ट खालामनो नागिरदों आरोना बाबुआहाय बेनि थाखाय माने लाना होनो नागिरदों दा नायनोसै आं थांनाय जायोना जाया ना लोगोफोर दिनै ब्लगखौ नायलांबाय थादो नायदो लोगोफोर आंनि अबस्था आरोना बेफोर जाबाय आंनि एलेहुवानि थाखाय जानाय आरोना आं खानाय खेरलाया मोखां खेरलाया बेफोरनि थाखाय जायो आरोना ओरैनो एक्टिं सेक्टिंनि थाखाय आङो खानाय हेगारनो हायोबा दसेनि थाखाय हेगारो खिन्थु ओरैनो आं माने बिदि मेरायना लायो फुरा दसेबो हेगारा आरोना आं ओरैनो थानायाव बबावबा थांबाबो खानायखौ हेगारा खालि मेरायनांगौ खाथबनांगौ बिदिल' नालाय बेखायनो जादोंबो जानो हागौ खानाय खानोनो बाग्रा जाबाय आरोना आं माने खानाय खानबानो मुथा मुथा गयो माने दाख्लैसो जासिगोन खोमा आङो आरो थाव फोननो बिराद बोरैबा मोनो आं आथा आथानो उन्दुबाय आं बेलेगफ्रा हराव फोननानै अखानायै लोबना होयो आंहा बिदि जत्न लानो बायो आरोना आंनि एलेहुवानि थाखायनो जादों आरोना नै ब्रास खालामसै बाजुखौ ए थैदो गोरलै गोरलैसो सिंगिना सेंना बोथिया बाखिखौ एवबाय दा खाख्रेल एवनो नागिरदों आलु गायबायानो जोंहा आलु माया राना आन्था आन्था न'आवनो गायना Hey no, Jocelyn. Oh Jocelyn, hey no. दा बाबुदो आदा थांसिगोन एसे थांसिगोन आरोना लासै लासै सलाय बाबु अ लांफा गुड इभिनिं लोगोफोर दुगैखांनानै ओरैनो दं आरोना दसे बाबुआ फन हरदों मोनफैसिगोन बिसोरबो फुङावनो ओंखारलांदोंमोन ओमफ्राय दा फैगासिनो दं आरोना बिसोरो बे जसलिन गस्लायाव गलांबाय मा फुरा जसलिना बेरायनो लिंगासिनो दं औवा होननानै आंनो दुगैफानानै फुरा लिंगासिनो दं थाङा फैसा गैया आंनाव गैया जोंहा फैसा लाना फै दे खानजंबो लाना फै दे खानाय खानो दे फैसा थां लाना फैना मा होनो बे मोनफैबाय फाइनालि थ' सोदो ए मा नों जिरायबायसो ना अबाव थांनो नोंलाय उनथिं गारि दं इसोर बायनो बा आजिखालि फेन मुथालाय नामा केमेराबो दंलायो दं बे केमेरा मिउजिक सिस्टेमबो दं बा फेमिलि गोनां गाखोजोब्बाय गोदान लाबोनायनि बयबो गाखोनायदों बाबुआ सलायफेराफ्रा दिनै सलायफेरबाय आरोना मामा आं फैनायनि दै जाबाय आरो बहा थांदों नोङो मिउजिक सिस्टेम दंलायलायो ड्राइभारनि थाखाय फेन दङ बेनिफ्राय बैलाय केमेरा दङ लाबोबाय आरोना लोगोफोर बाबा माबा मोनसे बिजनेस खालामनो नागिरदों स्टार्ट खालामनोसै इसोरा आशिर्बाद खालामदों बेखौ ओइ थेंक इउ होना नामा आंखौ आबौ दे नाहर थेंक इउ होन हा थेंकिउ गैयालै बेयाव दै बथल सोना दोनलायनाय
दै बथल सोनो हायो दोननो हायो लोगोफोर बिदि खालामनो हायो ओरै गोलाव थिं सिं लाबोनो हाबाय ओरै मोजांथ' बेलेग बेटारि गारिया बिदि नुवाखैमोन बासन दा गोदान ओंखारदों नामा इखो ओरै गोलाव दोनबाय ओरै मोजां थिंफोरखौ ओरै गोलाव दोनबाय आरो ना कार्टुनफोर होथेनानै ओरै लाबबाबो ओरै जलांगोन लोगोफोर कम्पानिया बेनो आरोना लोगोफोर फेन कि मोजां बार नांबाय ड्राइभारा खम मोजां माने सालायनानै मोजां मोनगोन आरो सालायनानै ओमफ्राय जोंहा न'नि गोजा फिसा पार्टि जानोसै आरोना हांसो बेदरजों बेनिखायनो दखानाव थांनि मस्ला मस्लि लायनानै आरोना गासिबो थांनि ज'नो ओरैनो बेरायथावथाव मोनाबिलिनि बिदि समाव बेरायनानै मोजां नाङोना दसे बार जानाय नायनो ओइ ज' ओइ ज' स्कुटिसो दोनबा बे जोंनि सक आरोना ओमफ्राय बेयाव मस्ला लादों जोङो फैदो मोनबायनो जानोसै फैदो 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 द'दो जानोसै जागोन ना देना हर जागोन ना द'दो जागोन ना नों द'दो लुगैबाय जानो हांसो द'दो जानोसै नोङो नों जानो हाया माथो आं जा साब्रैल' मानसि जानाय थैयो बेनो हांसो जानो पार्टिनि सास आरोना बेदर संख्रिसो सङो दिनै सानजौफुनि ओंखामखौ आं बेलासियावसो जादोंमोन आरोना लोगोफोर बेनिखायनो ओंखामखौ जायासै बेदर आरो साहा लोंबाय आरोना थ' दिनै भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर